और जगह संगतिने और जगह सिने एसटीटी जरा टुराइजर वाइस क्वालिफाइड लाइन अपन बगे संग सिने सिन डेपुटी सीएम ने और फाइनमन गे संग संग सिन सारनो संग कोया मु संग संग थांनाय बोसोर संग हाय क्वालिफाइड खा हाय पनो संग सिने एसटीसी कमिंग माबा गे संग जॉब माले संग हाय बगे ताकले अबसर संग जरा क्वालिफाइड जा ए अपन बगे संग सारनो कोया मा संग सिने इलेक्शन नि सिगां संग दाति सिंनो फुल फिल्टर कि जानाय गां के तागासे साना मु संग माने सानि थानिवा आं जारा जगाव गोबां मानो जों लुन रंनाय फरनाय दङ गाय जों जदि जब रक माया गाय जों बाहाय किसिन लुन रंनो सुइ मानाय अन बाय जों सिन मान थानि संग दाति जानाय थांनाय बो मालाय थांजा सार बाय न कापके तब साजाका सार तो जों नायनाय नि साव गाय सार बो जों दाति कक रखा गाय बिन कक रमानि मतेन जों नानां जोंनि के ताम साना फैबा आं कक साना फैबा आम जों जेसो मायासो जों सिन सानफायनो सानै